back to welcome back to my channel, YouTube channel. Guys, नोंसोरनि बे अननाय आरो सपोर्टनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद साबायखर थाबाय आरो गाइस आं दिनै नोंसोरखौ जोंनि न' लामाफोरखौ देखायजोबसै गाइस फैदो नै गाइस बे जोंनि न' आरो जोंनि न'खरनो मोनसे हिस्सा गाइस आरो नैबे खाथियावनो मोनसे फुख्रि दङ बे फुख्रिया रानबाय आरो गाइस इथिंहाय जोंनि फुख्रि दङ आरो इथिं नै जोंनि फुल बागान बिराद मोजां नै गाइस नै आरो नै बे फुलखौ आं बिराद मोजां नुयो ओमफ्राय नै बेयाव फुल दं आरो गाइस नै जोंनियाहाय फुख्रिनि खाथियावनो आरो ओइ मोनसे दङ बे न'आवनो जों आगोलाव थायोमोन ओमफ्राय बेयाव मोनसे न'खर ओमफ्राय ओइ बे मोनसे न'खर नुहुरदों दा ओइथि मोनसे न'खर नुहुरनायानो जोंनि न' आरो ओमफ्राय बे आनैमोनहानि न'खरावसो जों दायो दंथ'यो नङाबा जोंनि न'आ ओइयावसोमोन आगोलाव जोंनि न'आ जमामोन आरो गाइस जोङोहाय दिनै बे सिमावनो जोंनि भिडिअ'आ थाथ'बाय नेक्स्ट पार्टआव लोगो मोनफिनगोन फिसा मोनगोन